नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारि साख्रि मावग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारि साख्रि मावग्राफोरनि थाखाय दिवालीनि बेथन बारायदों मिरु सरकारा। नंगौ, सरकारि साख्रि मावग्रा आरो पेन्सन मोनग्राफोरनो दिवालीनि अनथोब होनो सिगांदों मिरु सरकारा। जाय बिथांमोना रुंसारि जाबाय बिथांनि पेन्सनाबो बारायदों। मिरुआरि साख्रिआवला रुंसारि जानायनि ब'नासखौ 3% बांहोनाय जादों आरो 50% 53% बेसेन बारायदों सरकारि साख्रि मावग्राफोरनि रां आरो सरकारि मावफारियाफोरा जुलाइ, आगस्त आरो सेप्तेम्बर दाननि एरियारनि रांखौ जयै मोनगोन। बे थिरांथाखौ मिरु केबिनेटआ लादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारि साख्रि मावग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारि साख्रि मावग्राफोरनि थाखाय दिवालीनि बेथन बारायदों मिरु सरकारा। नंगौ, सरकारि साख्रि मावग्रा आरो पेन्सन मोनग्राफोरनो दिवालीनि अनथोब होनो सिगांदों मिरु सरकारा। जाय बिथांमोना रुंसारि जाबाय बिथांनि पेन्सनाबो बारायदों। मिरुआरि साख्रिआवला रुंसारि जानायनि ब'नासखौ 3% बांहोनाय जादों आरो 50% 53% बेसेन बारायदों सरकारि साख्रि मावग्राफोरनि रां आरो सरकारि मावफारियाफोरा जुलाइ, आगस्त आरो सेप्तेम्बर दाननि एरियारनि रांखौ जयै मोनगोन। बे थिरांथाखौ मिरु केबिनेटआ लादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारि साख्रि मावग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारि साख्रि मावग्राफोरनि थाखाय दिवालीनि बेथन बारायदों मिरु सरकारा। नंगौ, सरकारि साख्रि मावग्रा आरो पेन्सन मोनग्राफोरनो दिवालीनि अनथोब होनो सिगांदों मिरु सरकारा। जाय बिथांमोना रुंसारि जाबाय बिथांनि पेन्सनाबो बारायदों। मिरुआरि साख्रिआवला रुंसारि जानायनि ब'नासखौ 3% बांहोनाय जादों आरो 50% 53% बेसेन बारायदों सरकारि साख्रि मावग्राफोरनि रां आरो सरकारि मावफारियाफोरा जुलाइ, आगस्त आरो सेप्तेम्बर दाननि एरियारनि रांखौ जयै मोनगोन। बे थिरांथाखौ मिरु केबिनेटआ लादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारि साख्रि मावग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारि साख्रि मावग्राफोरनि थाखाय दिवालीनि बेथन बारायदों मिरु सरकारा। नंगौ, सरकारि साख्रि मावग्रा आरो पेन्सन मोनग्राफोरनो दिवालीनि अनथोब होनो सिगांदों मिरु सरकारा। जाय बिथांमोना रुंसारि जाबाय बिथांनि पेन्सनाबो बारायदों। मिरुआरि साख्रिआवला रुंसारि जानायनि ब'नासखौ 3% बांहोनाय जादों आरो 50% 53% बेसेन बारायदों सरकारि साख्रि मावग्राफोरनि रां आरो सरकारि मावफारियाफोरा जुलाइ, आगस्त आरो सेप्तेम्बर दाननि एरियारनि रांखौ जयै मोनगोन। बे थिरांथाखौ मिरु केबिनेटआ लादों। बे समाव नोंथांमोननि गेजेराव लानानै फैदों मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारि साख्रि मावग्रा रायजो राजाफोरनि थाखाय मोनसे गोजोनथाव खौरां। सरकारि साख्रि मावग्राफोरनि थाखाय दिवालीनि बेथन बारायदों मिरु सरकारा। नंगौ, सरकारि साख्रि मावग्रा आरो पेन्सन मोनग्राफोरनो दिवालीनि अनथोब होनो सिगांदों मिरु सरकारा। जाय बिथांमोना रुंसारि जाबाय बिथांनि पेन्सनाबो बारायदों। मिरुआरि साख्रिआवला रुंसारि जानायनि ब'नासखौ 3% बांहोनाय जादों आरो 50% 53% बेसेन बारायदों सरकारि साख्रि मावग्राफोरनि रां आरो सरकारि मावफारियाफोरा जुलाइ, आगस्त आरो सेप्तेम्बर दाननि एरियारनि रांखौ जयै मोनगोन।